खहा जाया होननानै दा बेखायनो आं बेयाव क्लेरिफिकेसन नोंथांमोननो फिन खनसेबाव लाबोबावबाय मानोना नोंथांमोना एसे जाहाथे बुजिसिनो दा नायदो नै जुदि सरकारा थारैनो जुदि मोनद' हारिनो ST-V एबा ST-Vलि होमारोब्ला मोनसे खोथाखौ गोसोआव ला सेन्ट्रेलाव जेब्लायबो ST-V ST-P एड्स बिदि मेनसन थाया गभर्नमेन्ट साख्रियाव गभर्नमेन्ट एडुकेसन सिटआव आरो लोगोसे जेनोखि स्कलारशिप लेभेलाव दा बेखायनो जुदि थारैनो जुदि ST-Vखौनो होमारोब्ला फार्स्ट अफ अल UPSC सबसे टप एग्जाम UPSC लेभेलनिफ्राय जोंहा गोबां जोंनि ट्राइबेला एबा जोंनि बर' हारिया माने IAS IPS अफिसार जाबोगासिनो लासै लासै गोबांथार जालांगोन अब्ला बै समाव बिथांमोनाबो माने ST गोग्लैनाय लोगो लोगो बेयाव एग्जाम होनो मोनगोन आरो बिथांमोना साख्रिखौ मोनगोन आरो डक्टर इन्जिनियारिं गोबांथार मोजां मोजां जेनोखि डिप्ल'मा लाइननि सिट बिथांमोना मोनजोबगोन मानो होनोब्ला बिथांमोना माने अलरेडि बिथांमोना गोजौ दावखोनाय हारिखा मोनद' हारिया आरो लोगोसे बिथांमोना गोबांथार माने हाइ लेभेलाव अफिसारफोर दंखाजोबो रेंक लेभेलाव दा बेखायनो मोजां माने सानै हयै जों खामानिखौ मावनांगोन बयबो बर' हारिया खामानि मावनांगोन नाथाय गोबाङानो सानदों ST-V होयोब्ला जोंहा खहा जाया न' बिदि नङा ST होबानो जोंहा खहा दङ आरो लोगोसे ST-P जानायनि खोथायानो गैया जुदि ST-P जाबाय होनबाथाय सानदोखि माने नोंहा ओंखामानो गैला दायो मोनजादों नाथाय फैबाय थानाय टाइमाव जोंनि गथ' गथायफोरा माने जेबो आसा थानाय नङा दा जोंनि लेभेलावनो जों दा ST-आवनो गोबां खस्थ' खालामनांगौ जायो नाथाय जुदि 2 कौटि हारिखौ जुदि जाबसिनबावनांगौब्ला जोंनि 44-45 लाखा बबेयाव माने जों सहायनो हानो दा बेखायनो मोजां सानैबो जाहाथे सरकाराबो नायो आरो लोगोसे जोंनि BTC आबो जाहाथे मोजाङै नायबिजिरो।